आं हाला थानो। इसोर भगबान, मानो इदि खारो आं थागारनानै? आं मानो आं गोसोखौनो आं बोरैबा मोनजोब्बाय। आं उन्दुलांनो हाला, आं नायनाय आं हाला, आं फाग्ला जाबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। दायो रसमा ब्रह्म सिस्टार गोमानायखौ लानानै आदा मैदोम बसुमतारिया मोनसे फाव खालामनानै देखायदों। थ' नोंथांमोना नायनानै लाग्रोदो बिथाङा मा फाव खालामनानै देखायदों। औ, आङो गाबनो ओंखारबाय। आङो सना रसमा, बहा खारगोन नोङो? आं हाला थानो। इसोर भगबान, मानो इदि खारो आं थागारनानै? आं मानो आं गोसोखौनो आं बोरैबा मोनजोब्बाय। आं उन्दुलांनो हाला, आं नायनाय आं हाला, आं फाग्ला जाबाय। आं जानो लोंनो खहाबला, जुमाय लोङै लोङै आङो फाग्ला जालांबाय। सना रसमा, थाब फैफिनदो सना, आं नोंखौ नेनानै दङ दाबो। रसमा सना, थाबैनो फैफिनदोलै सना। सना रसमा, मा इसि मोजां गुफुर गावदांमोन नोंलाय। इसोर भगबान, लाजिनानै मोदै गनायखौनो देखायनो हायासै आं। गुफुर गावदां एफा मोजाङा आंखौ मानो गारनानै थांखो? बहा दं नोङो सना? गुवाहाटियाव दंबा आंखौ थाबैनो कन्टेक्ट खालामदो, आं लायनानै लाबोनोसै। बहा खारखो आं? हाला, बोरैबा मोनजोब्बाय। रायजो राजाफोर, रसमाखौ बहाबा नुयोबा आंनो कन्टेक्ट खालाम थाबैनो। आं हाला थानो, ओंखाम खहाबलिया आङो, जुमाय लोङै लोङै थाग्रा जाबाय। रसमा सना, भिडिअखौ नुदोंबा नों थाबैनो कन्टेक्ट खालामदो, फैफिनदो नोङो आंजों। रसमाया सोरजों खारखो? गदाय लागोन दे, जेरावबो खारथ'नाङा दे, गदाय लागोन आङो, मैदोमा गदाय लागोन, जेरावबो खारथ'नाङा। इसोर भगबान, जेराव दङ थाब फैफिन, मैदोमखौ थाब कन्टेक्ट खालाम दे। थ' लोगोफोर, नोंथांमोना नुखाबाय बिथाङा मा खालामनानै देखायदों। थ' नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो, माने बिथांनि बेबायदि खालामनाया मोजां ना गाज्रि जादों, कमेन्टआव फोरमायहरदो। दिनैसिम रसमा ब्रह्म सिस्टारा दासिमहालागै माने जेबो क्लियारिफिकेसन होनायखौ नुनो मोनाखै बिथांनि न'खरनिफ्राय। माने बिथांनि हासबेन्डआ बुंनाय बायदिब्ला माने न'खराव जेबो जायाखै होननानै बुंदों, नाथाय बिथाङा दायो बबेयाव दङ बा सोरजों खारदो बेखौ माने मोजां क्लियारिफिकेसन मोननाय जायाखै। थ' दायो बेनि सायाव गोबां मानसिफ्रानो गुबुन गुबुन बुंगासिनो दङ, नाथाय थारैनो बिथांनिफ्राय आबुङै माने क्लियारिफिकेसन मोननाय जायाखै। आरो गुबुन मोनसे आपडेटआ जाहैबाय भमिका मुसाहारि सिस्टारा बेंटल हाइवेनि बेरहांगाव थांग्रा लामा खाथियाव मोनसे बिउटि पार्लार खुलिदों, जेराव माने गोबां मानसिफ्रानो माने बिथांनि बे पस्टआव कमेन्ट हरदों आरोना, माने हौवासाफोराबो हाबजागोन ना खानाय सिननो होननानै। नाथाय बिथाङा मोनसे फोसावना होखादों जे बे पार्लारा जाहैबाय अनलि लेडिसफोरनि, बेयाव माने हौवासाफोरा हाबजानाय नङा आरोना। बिथाङा क्लियार खालामनानै होखादों बे हौवासाफोरनि थाखाय नङा, बेयाव माने हौवासाफोरा हाबजानाय नङा होननानै बुंदों आरोना।